नोंथांनि सिनायथिखौ होग्रो। आंनि मुङा धीरेश्वर बर नार्जी। आंनि जोनोम गामिया जाबाय 2 नम्बर आमगुरि। बेनो आरो। सोलोंथाइखौ आं एलपि स्कुलखौ बै खाथिनि जोंनि निस कलेगाव एलपि स्कुलाव लानायमोन। बिनि उनाव कलेगाव हाई स्कुलमोन बे समाव, आथिखालाव हायार सेकेन्डारि जाबाय। बिनिफ्रायनो आं माबा खालामदों, मेट्रिक आनजादखौ पास खालामदों। बबे मायथाइ? बेथ' माबा 71आव पास खालामदों मेट्रिक। बेनिफ्राय फार्दार गोजौ थाखो? बिनि थाखाय आं दरं कलेजाव 71आवनो आं एडमिसन लाहैनायमोन। नाथाय बेयाव थाबाय थानायाव समावनो आंहा पुरुसि माने माबा जानायमोन, असुख जानायमोन। बिनि उनाव आं फैफिनबाय, बोसोरनै बुंनो हायो, बोसोरनै आं माने एमावनो गोलैनानै थाबाय। बिनि उनाव एसे मोजां मोननायाव आं मंगलदै कलेजाव एडमिसन लाहैनायमोन। दा थांनानै बेयावबो आं क्लास खालामनो हायासै, आरो माने बेरामा बारा जानायनि थाखाय आरो न'आव फैफिननो गोनां जाबाय। बेनि उनाव मसुले 1975आव आं माने बे समाव पिइउमोन। पिइउखौ पास खालामनायनि उनाव आं कटन कलेजाव माने एडमिसन लाहैनायमोन, फिल'सफियाव मेजर लानानै। नाथाय बेयावबो आंनि फरायनाया जाहैयासै, आरो असुखा बारा जानायाव आरो फैफिननो गोनां जाबाय। न'आव माने माहनैसो उन्दुनायनि उनाव आरो खेबसेबाव माने मंगलदै कलेजावनो आं एडमिसन लाहैबाय, आरो बेनिफ्रायनो आं बिएखौ पास खालामदों, आरो 1988आव आं बिएड खालामदों। बेनिफ्राय मेथाइनि फारसे माबायदि माने नोंथांनि जिउआव फैखो? आंनि मेथाइनि फारसे जि गान्थाय एबा राब बेथ' उन्दैनिफ्राय दंमोन। आरो आङो 1965निफ्राय आं क्लास 5आवमोन अब्ला कलाइगाव हाई स्कुलाव बेयाव मेथाइ खननायमोन। बोसोरफ्रोमबो जोंहा माबा जानायमोनथ', स्कुल उइकआव आं खननायमोन। आरो लोगोसे आं बुंनो थाङोब्ला बे समनि कलाइगाव हाई स्कुलनि तबला दामगिरिमोन। जेसेबां खनगिरि दङ बिसोरजों आं तबला दामनांगौ आरो बेबायदिमोन। बेनि उनाव 88निफ्राय आं क्लासिकेलखौ सोलोंदों। अबयस्से आंहा बेबायदि क्लासिकेलनि डिप्ल'मा लानायनि बे समाव खाबु गैयामोन। आं न'आवनो फोरोंगिरि लाखिनानै सोलोंदोंमोन। बिसोरनि गेजेराव कालासान धरनि होननानै सासे दंमोन। बेनि उनाव परेश चक्रबर्ती होननानै, आरो दरं कलेजाव थानाय समाव मामोन मुंखौ बावबाय, बिथांनिफ्रायबो आं माने क्लासिकेल मिउजिकखौ एसे सोलोंनायमोन आरो। बेनिफ्राय अल इन्डिया रेडिअ' बोरै आगान हैनो? अल इन्डिया रेडिअ'आव आं 1977 मायथाइयाव अडिसन होनानै जों माने आंनि मिसेसजों आंजों माने अडिसनाव पास खालामदों। आरो बे समनिफ्रायनो जों एक्सुवेलि जों मडार्न खननायमोन। बे समाव मडार्न आरो फक होननानै जेबो बाहागो गैयामोन। बेनि उनाव जेब्ला मडार्ननि बाहागो जाबाय, मडार्न बाहागो जानायाव जों सानैजोंथ' आरो मडार्न खननो हाया, गुबैयै माने बे फकखौनो खननानै थाबाय, जायनि थाखाय जोंखौ फकसिम बारस्लायहोबाय। बेनि थाखाय जों सानैजों फक खननानै थाबाय, आरो बेनि लोगोसे बे उनाव मडार्नाव होनानैबो माने एप्लिकेसन मोनबाय। बे मडार्नबो आरो फकबो खननानै थाया, बेबायदि जों माने मेथाइखौ खनबाय थानायमोन आरो। जुगाव जोङो नोंथांमोननि समावथ' दामनाय आगजुफोरा मा मामोन? जोंनि दिनावथ' भेरि सिम्पोलमोन। जों जेब्ला बै आफादफोराव मिटिंफ्राव जों मेथाइ खननाय बे समावसो हारम'नियाम आरो तबला, बेनि अनगायै गुबुन जेबो गैयामोन। बेनि उनावसो जेब्ला स्टेजफ्राव जों एसे खनलाबायनायमोन, बे समाव बहाबा गिटार थायोमोन, हारम'नियाम तबलाया कमन, गिटार थायोमोन आरो बेबायदिनो जों माने मेथाइफोरखौ खननायमोन। दानियाव नुबा जोङो बांसिन मिउजिकआसो फैद्रायो। बे बेलायाव मेथाइनि गोथौ देंखो बा सोदोबफोर बेफोरदि माबा थालांनाय बायदि मोनो, नंगौना सार? बाथ्रायाथ' नंगौ। गोदोनि दिनाव माने सोदोब आरो देंखो बिनि सायाव बांसिन माने गोसो होनाय जानायमोन। आथिखालावथ' बै मिउजिक एबा दामनाय देनाय बेफोरनि सायावसो बारा गुरुत्त' होनाय बायदि जों नुनो मोनो। आंथ' बेबायदि दावराव दावसि खालामनानै खननायखौ बारा मोजां मोना, आरो बांसिन माने मिउजिक थानायखौ दासिमबो आं मोजां मोना। दा बे समाव जिहेतु बर'नि एखेबारे गोदै देंखो होनना बुङोबा खुगा मेथाइमोन। बे खुगा मेथाइखौ दिनै आथिखालनि सेंग्रा सिख्लाफोर माने जायफोर लाइमोन मेथाइ खनगिरिदों, बिथांमोना खिन्थु बबेबा वेस्टार्न माबा हिसाब खालामनानै माने गुबुंले खालामदों होननानै सानो। दा खुगा मेथाइनि बेलायाव एसे आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैयो, जे खुगा मेथाइ खननायनि जि जों घरना होननानै बुङो मिउजिकेल लेंगुवेजाव, बे घरनाया बै सोनाब फारसेनि जेरैबायदि कुक्राझार आरो दरंनि गेजेराव एसे फाराग नुनो मोनो। बे फारागा एसे थागोन जायगा लानानै जायो। दा गोदोआवथ' जों जायफोर खुगा मेथाइ खननायमोन, बेफोरखौथ' खुगा मेथाइ बांसिन मोननो हायाना।
जों रेडिअ खननायनि बेलायावबो मा खालामनायमोन आं सुजुनायमोन बेफोरखौ सुजुनानै बेखौ खुगा मेथाइनि देंखो होनानै खननायमोन बेबायदि खालामनो गोनां जानायमोन आरो बे समनि खुगा मेथाइया आथिखालाव एसे सोलायलांदों बेथ' नंगौ गुबुन गुबुन खनगिरिनि गाराङाव बिनि दाहारा एसे सोलायलांनानै गुबुन जाहैदों समाव नुबाय जिहेतु माने खुगा मेथाइ सुजुनांगौबा सासे लाइरिक्स जायखौ बिराद माने खस्थ' जायो नंगौना खस्थ'थ' जाखायो हमना देंखो होनांगौब्ला सुरा माबायदि जागोन बेखौ सानसेयाव हायो नामा सानसेयावथ' बे सम्भब नङा आंथ' गोदान मेथाइबो माने देंखो होनायमोन आं अलरेडि रेडिअनि माने मडार्न सेक्सननि आं लिरिसिस्टबो मेथाइ लिरगिरिबो दा बेबायदियाव गोबां समाव आंनि बिनानाव आरो आंनि बैनाय सासे आरो मिसेस बिसोरनि थाखाय मेथाइफोरखौ माने देंखो होनो गोनां जायो बेबायदियाव आंहा बहुत खस्थ' जायो माब्लाबा ओरैबायदि जायो बै रेकर्डिंनि समा सफैबाय हयथ' 10 दिन सप्तासे दङ नाथाय देंखो होनाया जाया बेबायदियाव माने सान हर नांथाबनो गोनां जायो बेबायदियाव माब्लाबा ओरैबायदि जायो दोंसे मेथाइनि माने देंखो होनायावनो माहरसेबो थाङोमोन आरो बै समावथ' जायफोर मेथाइ लिरगिरि बिथांमोनाथ' फैसा मोनोमोन नामा दानि मेथाइ जायफोरा लिरो बिथांमोनाथ' गोबां रां खामायो दा नोंथांमोना बै समाव बेबायदि मेथाइ लिरबाय लिरगिरि हिसाबै मोनोमोन नामा जोंनि जि माने लिरिसिस्ट जानायनि कन्टेक्ट जायोथ' बन साइन खालामनांगौ बेयाव लिरनाय दङमोन दोंसे मेथाइनि थाखाय थाइसे रां थाइसे होननानै लिरनाय दंमोन नाथाय बेखौबो थियै जों मोनाखैमोन आं खेबनैल' मोनदों जानो हागौ 51 ना 55 खननैल' मोनदों आंनि जिउआव नाथाय आं बहुत मेथाइ अलरेडि हरदों आरो नोंथांमोना हयथ' सिगांनि खनगिरिफ्रा खननाय मेथाइफोरखौ खोनादोंबो जानो हागौ आंनि मुङै लिरनाय दा बेखायनो बिराद खस्थ' जायो दा दिनैनि बेलायाव सोरबाया सुजुनाय सोरबाया देंखो होनाय बेफोरखौ लायोब्ला गोसोआव माबायदि मोनो दा बेथ' जोबोद दुखुनि बाथ्रा जों जोबोद दुखु मोनो जे सोरबा सासेया माने बहुत सानै हयै माबा मोनसे लिरदों आरो हयथ' बे गावनो नङाब्ला गुबुन सासेया माने बे लिरनायनि जि माने भाबधारा एबा साननाय बेखौ लानानै देंखोखौ होदों बेखौ जुदि सोरबाया जुदि लांनानै जुदि हरसेयावनो बिनि खालामहोयो अब्लाथ' देंखोगिरिनो जा लिरगिरिनो जा बिथांमोननि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा बेबायदि आरो दुखुनि बाथ्रा जेबो थानो हाया होननानै आं सानो जिहेतु नोंथांनि सुजुनायावनो दायो जायफोर माने मेथाइ बिराद भाइरेल दिनाव बा सानाव बै खाफ्लि बना बै जौ लोंनाय जिथु मेथाइ दा बेखौथ' नोंथाङानो जथायदोंमोन देंखोबो होदोंमोन बेबायदिनो नंगौ नामा दा बे मेथाइखौ एक्सुवेलि जथायदों मानोना जोंनि फक संफोरा थाब्लाबो एसे थायो रुजुजाथा गोनां मोनसे स्टेन्जा फिसा स्टेन्जा नाथाय दोंसे मेथाइ खालामनो गोनांब्ला बेयाव मिनिमाम 3 स्टेन्जा थानो गोनां जायो बेबायदियाव बहाबा एसे खोनासंब्ला बेखौनो बिनि साननायखौ लानानै खुगा मेथाइफोरखौ जथायो आं बेबायदिनो रेडिअ'आवबो खनबाय गोबां मेथाइ लिरनानै दा बेखौबो आं जथायदों आंनि जि साननाय हनाय गोदोनि जे बर'फोरनि स्पेसियेलि उदालगुरि जिल्लानि जे हारिमु बे हारिमुखौ स्टाब्लिश खालामनो होननानै 80 एबा 70 बोसोरनि सिगांनि जायफोर हारिमु दंमोन आथिखालनि मानसिफोरा मिथिया बेफोरखौ एसे स्टाब्लिश खालामलांनो एबा गोदान जोलैफोरखौबो मिथिहोनो होननानै बेबायदि रोखोमनि जोंनि हारिमु दंमोन होननानै साननानैनो आं बे मेथाइखौ जथायनायमोन आरो देंखोबो होनाय जानायमोन आरो दानि मेथाइ खनगिरिफ्रा हरसेयावनो बिराद माने मुंदांखा जायो जिहेतु नोंथांमोना गोबाव सम मेथाइ खनबोबाय सुजुबोबाय दा अब्लाबो दिनै नोंथांमोनखौ रावबो सिनाया बिदियाव गोसोआ दुखु मोनो नामा गोसोआवथ' दुखु मोनो मानोना जोंनि समाव बेबायदि भाइरेल जानायनि जेबो खाबु गैयामोन दा सोरबा केसेट मोनसे खालामब्लाबो हयथ' बेसेबाङा बे केसेटखौ माने बायो बेबायदियाव माने गोबां भाइरेल जानायनि जेबो खाबु गैयामोन आथिखालावथ' बेबायदि मिडियाफोर ओंखारबाय इउटिउब ओंखारबाय एबा फेसबुक ओंखारबाय फेसबुकाव आरो इउटिउबाव मानसिफ्रा गावनि खननायफोरखौ होयो बेबायदि थाबैनो भाइरेल जानो हायो जोंनि दिनाव बेफोरबायदि खाबु गैयामोन जेबो गैयामोन जों नुबाय दिनै दानि लाइमोनफोरा नोंथांमोना जिहेतु बै समाव अल इन्डिया रेडिअ बर' रावनि बर'नि गोदै देंखोफोरखौ फोसावबोबाय दिनैसिम हयथ' गोबाङानो सिनाया दा बे बेलायाव नोंथांखौ सिनायो होनना सानो
आंखौ सिनायो होननानैथ' आं बुंनो हायाना अबयसे आङो माने थुनलाइनि खामानिबो एसे मावो बेबायदियै धर थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय एबा थुनलाइजों लोब्बा थानायथ' साफा सानैया आंखौ मिथियो बांसिन मानसिया मिथिया बेथ' सम्भबबो नङा आरो मिथिजानो लुबैनायाबो माने दुहाक बायदि जागोन आरो माब्लाबा दानिफोर रंजालि बैसागोनि माखासे स्टेज फैबाय बे स्टेजनि मुगायाव माब्लाबा मेथाइ खननो लिंहरोनो दा बेबो जोबोद दुखुनि बाथ्रा आथिखालाव बे स्टेजफोरा मा खालामो बहाबानि माने खनगिरिफोरखौ माने गोबां रोखोमनि माने दामग्रा देग्रा लानानै बारल' खननाय हसिख्रा खननाय बेफोरबायदि खनगिरिखौसो लिंहरो नाथाय जोंनि बायदि बे हारमनियाम तबला लानानै खनग्रा खनगिरिफोरखौ रावबो बेबायदि लिंहरा मिथिं दावथिं जाब्ला नों मेथाइ दोंसे खननांगोन बेबायदियाव हारमनियाम तबला लानानै जों खननाया नङा बेबायदि स्टेजाव जोंखौ लिंहरा आरो जोंबो आथिखालाव बेबायदि स्टेजाव खननायनि थाखाय उपजुक्त नङा होननानै सानो मानोना बेबायदि गोबां रोखोमनि दामग्रा आइजें लानानै जोंनि खननायनि बेबायदि हुदा गैया आरो मोजांबो मोना आं नोंथाङा दा बुंबाय जे दामनाय देनायफोरा गोदोनि बायदि नंलिया माने रोजाबनोबो एसे खहाब जाया होननानै सानदों नङा होमबा खिन्थु दानिफोरखौ नुबाय जोङो बिराद माने माखासे मेथाइफोरा बर'नि जिथु गुबै थानांगौ बे गुबैफोराबो गैया जाबोदों होननानै नोंथाङा सानो बेथ' नंगौनो बर' हारिनि मान इज्जत सनमान आरो बेफोर मा जे जोंनि बर' हारिनि गेजेराव सनमाननि भेलु दङ मुल्य दङ आवार्ड दङ दा आथिखालाव गोबां जों नुनो मोनो दा बेयाव बुंब्लाथ' हामा खोनागोन ना जे बेफोर बिमा बिफा एबा फिसाज्लाजों माबोरै खोनायो माने बिनि लेंगुवेजफोरखौ आं माने एसेबो सैया आरो आं गोबां मेथाइ लिरदों लिरब्लाबो बेबायदि माने सोदोब बाहायनाय आंनि मेथाइफोराव गैया आरो आं बेखौ मोजां मोनो आथिखालावथ' बेबायदि जुदि माने मोजां मोननायनि बाथ्रा थायाब्ला बे मेथाइनो नङा बेबायदि जानानै फैदों बयबो नों आं बेबायदि सोदोबफ्रासो बांसिन थायो मोजां मोननायनि बाथ्राफोरा थायो नाथाय आंनि मेथाइआ बेबायदि नङा आं मोजां मोननायनि बाथ्रा लिरब्लाबो बेखौ आं खेंस्लायै लिरदों आरो बिदि जानायाबो मोजां खेंस्लायै जायनि थाखाय माखासे सोदोबफोरखौ माब्लाबा न'खरनि मानसिजों फोलेरजों ज' जानानै खोनासंनो हाया दा गोदान जोलैखौ नोंथाङा मा खावलायगोन आंथ' गोदान जोलैखौ खावलायनो लुबैयो जे बिसोर जुदि थारैनो जुदि खनगिरि जानो लुबैयो सिगाङाव बिसोर क्लासिकेल एसे सोलोंनानै लानांगोन मानोना क्लासिकेल सोलोङोब्ला मेथाइनि जि माने बिदै होनांगौ बेफोरखौ रोङा बेनि उनाव बे खनगिरिफ्रा मेथाइ दोंसेयाव जेब्ला देंखो होगोन बेनि बै मेथाइनि साननाया मा रोखोमनि मेथाइनि साननायखौ गोसोआव लानानैसो बे देंखो होनांगोन साप'ज आं बेयावनो बुंनो लुबैयो अख्राङा गोजौआव बेनि थाखाय अख्रांनि बाथ्रा थाब्ला एसे रिंहाबनानै बुंहरनांगोन लैथोआ मा गुवार लैथोनि माबाया गमजोर बिनि थाखाय बेयाव गमजोर रावजों लैथोनि बाथ्राखौ बुंनांगोन बेबायदि दङ हाजोआ राखें खें गोरान बेनि थाखाय बेयाव एसे खें खें एबा गोसा रोखोमनि रां होननानै बुङो जों बर' बे रोखोमनि बाथ्राफ्रा देंखोफ्रा बेयाव थानांगोन अब्लासो बे माने मेथाइआव थानाय जि साननायजों गोरोबनाय देंखो होननानै जों स्पेसियेलि आं सानो आरो आंनि फारसेनिफ्राय जों नुबाय जिहेतु दामनाय देनाय गासैबो वेस्टार्न कालचारजों जोंनि जि बर'नि गुबै दामजु देंखो बेफोर गोमालांगोन होननानै आंथ' माने बहुद दिदोंबो जे बर'नि जायफोर माने आंगो दामग्रा देग्रा बेफोरखौ बाहायनांगौ मडार्नावबो जों सेरजा बाहायनो हागौ ना सिफुं बाहायनो हागौ आरो बहाबा खामनि बिटिंखौबो होनो हायो दा बेबायदि खालामब्ला हामगोन साबगोन गंगनाखौथ' आथिखालाव बाहायानो गुबुन हारियासो बैसागु मोसानायाव बेखौ नांथारगौ बायदि बाहायग्रा जाबाय अथच बे गंगनाया बर'नि नाथाय बर'फ्रा बहा बाहायनाय नुवाखै बेबायदि लाइग्रिद होननानै मोनसे दामग्रा आइजें दङ बेखौबो जों बाहायनाय नुवाखै जोंनि खुगा मेथाइआव बेफोरखौ बाहायनाय जादोंमोन बियाटा दिहुननाय मेथाइफ्राव दा बेबायदि जोंनि जि गुबै बर'नि आंगो माने दामग्रा देग्रा माबाफोर दामुंफोर बेफोरखौ बर'नि मेथाइफ्रा मडार्नानो जा फकआवथ' नांखागोननो बेखौ मडार्नावबो
बहाबा बहाबा आरो जोबथावै जों बाहायनायनि खाबु थायो एबा खाबु दङ बेबायदि खालामब्ला एसे साबसिन जागोन आं बेबायदिनो सानो आरो